हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव बरायहरनाय जाहैबाय। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय दिनैहाय कार्तिक गासा सावनाय फोरबो दिन। दा बेखौनो लानानै मोनसे सावरायनो होननानै आं लानानै फैनाय जादों। माने जोंहा सावनायबो जायाखिसै आरो सावनायखौ सावदों सावबाबो खोन्थानो हायाखिसै आं नोंसिनो थाखाय। माने आं देहायानो दा बिराद लोमजानानै दं। माने जायफ्रा माने बे कार्तिक गासा सावनायनि बागै फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो होननानै आं बे भिडिअ'खौ लानानै फैनाय जाहैबाय। दामानि कार्तिक गासाया मैयानिफ्रायनो नांबाय आरो ओमफ्राय माने सोरबा सोरबाया मैयानो सावबाय। जायफोरा बे कार्तिक गासा फोरबो बा फुजाखौ गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बिसोर मैयानो सावो आरो बिसोर नियम निथिखौ रोङो, मिथिजोबखागौ मैयानि दिनाव सावग्राफ्रा। ओमफ्राय दिनैहाय माने जायफोरा माइ गायग्रा आबाद मावग्रा बांसिनानो माने दिनैहाय सावो आरो। मैयानिया जाहैबाय जायफोरा धर्म गुबुन गुबुन रोखोमनि धर्म लानाय, ओमफ्राय बेहाय माने जायफोरा कार्तिक गासा बेखौ फालिथारग्रा मानसिफ्रा मैयानो सावनानै माने फुजाखौ होयो। ओमफ्राय बै मैया फोरबो फालिग्रा मानसिफ्रा माने मैयानिफ्रायनो 7 दिनहालागै जेवारि बाथि गावबा गाव थान बा लामा सामा जेखुनु जायगायावनो आरो बिसोर सावनानै लाबाय थागोन आरो 7 दिनसिमा। ओमफ्राय दिनैनि सावग्राफोरना ओरैनो जेनेरेल आरो ओरैनो माने दिनै सावबाय ओमफ्राय गैला, बिदिनो गाबोन समफोर बिदि नियम फालिनाय गैला आरो। मैयानि सावग्राफोरना खिन्थु माने 7 दिनसिम जेबो मोनजाया आरो बेदर ना आखाइ बेफोरखौ माने निषेध दोनजोबो। जायफोरा माने फालिग्रा बिसोर मिथिखागौ आरो नोंथांमोनहाबो निस्सय आंनि जाय इउटुब नायग्रा नोंथांमोनहाबो निस्सय बुजिखागौ मिथिखागौ। बेखौ आं माबानांला, बेखौनो आं दिनै माबायाव बेखौनो माबाबाय आरो। ओमफ्राय कालि फुजायाबो बावला जोंना 24 थारिखआवनो गोलैदों नामा 24आव। दा मेला जागोन कालि फुजायाव ओरैबायदि। आरो ओमफ्राय बे कालि फुजाखौथ' बयहाबो फालिजोबखायो, जाय हिन्दु धोरोमनि मानसिफ्रानो फालिजोबो आरो। ओमफ्राय खृष्टानखौ आं बांसिन खमखौ फालिनाय नुनो मोनो आरो मिथिबाय। गावलाबायनायखौ नुयो आं खृष्टान मानसिफोरखौ। ओमफ्राय जेबो नङा, आं बिदि हिन्दु खृष्टान बिदिखौ आं बुंनो लाबोआखिसै। माने जायफ्रा कालि फुजा फालिग्रा बिसोरथ' मिथिखायो। माने जों बर'आनो बांसिन फालियो आरो गुबुन जाथियाबो फालियो ओरैनो। ओमफ्राय मेला बायदिसिना आरि खालामनाया जों बर'आनो बांसिन खालामनाय जायो आरो। आं गगा मोन्दोंबो बारा गोबाव खालामना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लोगोफोर, जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो इम्परटेन्ट खोथा बा जेखिजाया भिडिअ लाबोनो हायो जेखिजाया समावनो। बेनि थाखाय नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय, जाहाथे इयुन समफ्राव आं नोंथांमोननो बेबायदिनो भिडिअ मोजां लाबोना होफैनो हायो। माने आं दा देहायाबो गाज्रि, दा बेखिनियावनो दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय भिडिअ लाबोयाबो एसे गोबावसैमोन नालाय, ओमफ्राय दिनै मा खालामनो मा मानो साननानै बेखौनो सावरायनो होननानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरो। दा बेखौनो होननानै आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाहैबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना माबाबानो जाहैबाय आरो, बिदि एसे निमाहा होना होबानो जाबाय। आं बांद्रायथारखौ मिथियाबाबो एसेखौ फोरमायना होबाय। दा जायफोरा मिथिखागौ मा जायाफ्रा मा भिडिअ लाबोलाबायदों मिथिजोबा बाथिया बिदि बुंनो हागौ आरो। बिदि नङा, आं जा मिथियो बेखौनो नोंसिनो खोन्थाना होबाय। दा बेखिनियावनो होनबालाय दोनथ'नोसै लोगोफोर, होनबाय जोबथारनायावबो।